दा बुरखायजा आइफोर 10,000 दा बुरखायजा आइमोन अरुणोदयजों बिक्रम दैमारिनि रायजोनि गेजेराव मिलौदो देंखो। दा बुरखायजा आइफोर अरुणोदयजों दा बुरखायजा आइमोन ट्रेक्टर पार्टीजों दा बुरखायजा आइमोन ट्रेक्टर पार्टीजों प्रमद बर'नि थगायनाय आदब खायदाजों रायजोआ बुरखायजानो नाङा होनना मेथाइनि गेजेरजों फोरमायदों बिक्रम दैमारिया। दा बुरखायजा आइफोर 10,000 दा बुरखायजा आइमोन ट्रेक्टर पार्टीजों नांगोलजोंनो एवनानै जागोन हालि खेथि हाग्रामा महिलारि। दा बुरखायजा आइमोन बिबार मालाजों बेनि ओंथिया जाबाय बिजेपिनि दैदेनगिरि जेसेखि बुङा मानो दा बुरखायजा होनना बुंदों मेथाइनि गेजेरजों बिक्रम दैमारिया। दा बुरखायजा आइफोर अरुणोदयजों दा बुरखायजा आइफोर 10,000 नङा दा बुरखायजा आइमोन अरुणोदयजों दा बुरखायजा आइमोन ट्रेक्टर पार्टीजों नांगोलजोंनो एवनानै जागोन हालि खेथि हाग्रामा महिलारि। जागोन दा बुरखायजा आइमोन अरुणोदयजों दा बुरखायजा आइमोन ट्रेक्टर पार्टीजों दा बुरखायजा आइमोन 10,000 दा बुरखायजा आइमोन फुल बिबारजों फुल बिबार माने जाबाय बिजेपि दा बुरखायजा आइमोन बिबार मालाजों दा बुरखायजा आइमोन अरुणोदयजों अरुणोदयजों। थेंक इउ जिरायदो। BPF long live BPF long live हाग्रामा महिलारि जिंदाबाद हाग्रामा महिलारि जिंदाबाद खाम्फा बरगयारि जिंदाबाद खाम्फा बरगयारि जिंदाबाद BPF जिकी बय BPF जिकी बय जय BPF नि जय BPF नि